बाक्सानि मुसलपुराव बिपिएफ दोला जर'खा मेल खुंदों। फैगौ लकसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै दाब दाब जायगायाव बिपिएफ दोलोनिफ्राय मेल खुंनाया सोलिगासिनो। बेबादिनो दिनैबो बाक्सानि मुसलपुराव कारुआजानाव बिपिएफ दोला मोनसे जर'खा मेल खुंदों। फोरमायनाय बादिब्ला बिपिएफ दोला गावखौ गोख्रों खालामनायनि थांखिजों बेबादिनो जर'खा मेल खुंफुंगासिनो। दिनैनि खुंफुंजानाय मेलावनो जर'खायै बाहागो लायो बिटिसिनि बारग'सिब हाग्रामा महिलारि, बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि आरो गोबां बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोरा। बिसोरो जेबो मिन्थिया, खारन बिटिआर एकर्डआव खुनु लिरनाय गैया जे बिटिआर गभर्नमेन्टआ बिटिआरनि अथरिटिया साख्रि होनो हागोन होननाय बेवहाय जेबो गैया। ओंखायनो बिथांमोनहा बिनि सम्पर्के गुरुत्वबो गैया। दिनै न'खर न'खर साख्रि होगोन होननानै बिथांमोनहा बुंदोंमोन। मेट्रिक फेला चौकिदार साख्रि मोनगोन, मेट्रिक पासआ उमुक मोनगोन, मास्टार मोनगोन, केरानि मोनगोन, अफिसार मोनगोन, बायदिसिना बिथांमोनहा कमिटमेन्ट होनानै थांनाय इलेक्सन गेलेदों। दिनै 3 बोसोर जानोसै, सासेबो बिथांमोनहा साख्रि होनो हायाखै। मालायनि फिसाफोरनि खोथाखौ बाद हो, गावसोर बे जायफ्रा एकर्ड सिगनेचार खालामदों बे दलनियाबो सासेबो मोनाखै। गावनि न'खरनि गावनि फिसाफोरखौ होनो हायाखै, गावनि बिदा फंबायखौबो होनो हायाखै। सर बिटिसिनि जि सिमा बारायनाय आरो आं इतिमধ্যे बुंखांबाय जे सिमना बारायनायाव जोंहा बुंनांगौ गैया, जोङो बयबो रंजागोन। खिन्थु नोंथांमोनहा बेखौ खेयाल खालाम, बे सिमनाखौ माबायदि बारायनो नागिरदों। बिटिसिआ जाहैबाय कन्टिगुवास मोनसे पलिटिकेल एन्टिटि, बे सेटेलाइट टाइपनि नङा। बैयाव मोनसे गामि, बैयाव मोनसे गामि, बे नङा। बैयाव मोनसे गामि, बैयाव मोनसे गामि, बे सेटेलाइट फर्मनि काउन्सिला जाहैबाय राभा हासं, देउरि काउन्सिल, टिवा काउन्सिल, सनवाल काउन्सिल, गुरखा काउन्सिल, राजबंशी काउन्सिल, दा आदिबासि काउन्सिलाबो जागोन। बेबायदि बिटिसिआ नङा। जोंहा मोनसे रोखा सिमना दङ। बे सिमनानि सिङाव बर'बो थागोन, हारसाबो थागोन, गंगारबो थागोन। बेनो बिटिसिनि नागरिक आरो बिथांमोनखौनो लानानै जोङो बे बिटिसिखौ उन्नयन खालामगोन। जोंना उद्देश्यआ बेसो। जुदि चिफ मिनिस्टार बुंनाय बायदि कन्टिगुवास होलाङो, जोंनि सिमना 5/9निफ्राय साहा 1 किल'मिटारानो जाथों, 2 किल'मिटारानो जाथों, बे हाखौ होलांनानै जुदि गहपुर अबेबा मैमां माबासिम सौहैयोब्ला जोंहा बाहाय बुंनांगौ गैया, जोंनो बांसिन रंजागोन हारि हिसाबै। खिन्थु बेखौ जे खालामगोन बेखौथ' जों नुनो मोनाखै। मैया जोंनि बिटिसिनि गार्जियान मन्त्रि, बे ओनसोलनिनो मन्त्रि, बिथांखौ दाउ होनाय बायदि होसोदों। जुदि सेटेलाइट फर्माव होयो, नोंथांमोना नाजावगोन नामा? नोंथांमोना नाजावोबा नाजाव, जोङो खिन्थु बिटिसिनि जनसाधारना नाजावा। जुदि बिटिसिनिफ्राय सिमाखौ दानख'योबा नोंथांमोननि स्टेटमेन्टआ मा जागोन? जों अलरेडि बुंबाय बिटिसिनिफ्राय 1 इन्सि हा जों हगारनो हाया। दिनै बेवहाय ट्राइबेल मानसि बा बर' मानसि गैया जानो हागौ, खिन्थु बे हाया जोंनि आजै आजौनि, जोंनि आबौमोननिमोन बे हाया। गतिके इतिहासिक बे जोंनिनो हामोन होननानैसो सालिजारि खालामनानैसो भारत सरकार आरो आसाम सरकारा बाय रेकर्ड नायनानैसो बे हाखौ बिटिसिआव सोदों। बेखौ जुदि दानख'फिननांगौब्ला जोंनि गेजेराव मोजाङै सावरायलायनांगोन। मानो दानख'नो? जोंनि जुक्तिया जाहैबाय 1 इन्सिबो दानख'नो मोना। आरो जायफ्रा दानख'नो नागिरदों बे भुल सिद्धान्त होनो नागिरदों। आरो बेखौ जोंनि बर' मानसिफ्रा, सोरबा दल संगठननि सोरबा नेताफ्रा जुदि गनायनानै लानायनि खोथा बुङोब्ला बिसोरो जातिद्रहि। सार लास्ट मोनसे कुइसन, जे प्रमद बर'आ परिबर्तननि मुङाव स्लगान मिनिङा माबे आरो बिथांमोननि मावनाया मा जादों बेखौ नोंथांमोनहा नायनानै बिजिरनानै रायजो राजाफोरनो नोंथांमोननि चेनेलनि दारै खोन्थादो। তাৰমানে বিপিএফ দলটোত সঁচাকৈ এটা পৰিৱৰ্তনৰ নাম লৈ প্ৰমোদ বড়োৱে যেনেকৈ চৰকাৰ কৰিলে, পৰিৱৰ্তন এতিয়া ওলোটাই
BTCৰ মানুহে বিচাৰিছে প্ৰমোদ বড়োক কেতিয়া পৰিৱৰ্তন কৰিব পাৰোঁ, প্ৰমোদ বড়োক আঁতৰাই কেতিয়া আমি BPFৰ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক BTCৰ আসনত বহাব পাৰোঁ। আৰু এই উপস্থিতিসমূহে এইটোও প্ৰতিপন্ন কৰিছে যে UPPL দলে তেওঁলোকে মিডিয়াৰ জৰিয়তে পপুলাৰিটি তেওঁলোকৰ দেখিবলৈ পাইছোঁ আমি, কিন্তু প্ৰমোদ বড়ো ইতিমধ্যে BTC যি বসবাস কৰা ব্যক্তি আছে তেওঁলোকৰ ওচৰত তেওঁৰ পপুলাৰিটি ইতিমধ্যে নাইকিয়া হৈছে। খুব আফচোচ কৰি তেওঁ এটা মই মোবাইলত চাবলৈ পাইছোঁ যে এখন প্ৰায় 10,000 মান চেয়াৰ পাৰি থোৱা মিটিঙত প্ৰমোদ বড়োৱে মাত্ৰ 200-300 মানুহৰ সন্মুখত বক্তব্য ৰাখিছে আৰু স্থানীয় BTC ৰাইজক বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ মানুহক গালি দিছেতো। কি বুলি গালি দিছে? যে তেওঁলোকে ইয়াত UPPL দলৰ কৰ্মকৰ্তাসকল ইয়াত উপস্থিত নাই, আজি সভাত অহা নাই, লোকেল মানুহ অহা নাই আজি, গতিকে UPPL চৰকাৰখনে ভাঙিলে পাই থকাখিনিও নাপাব বুলি কৈছে। এনেকুৱা ধৰণৰ এটা অতি নিম্ন স্তৰৰ বক্তব্য তেওঁ সেই মিটিংখনত ৰাখিছে।